कक्लाबारि ब्लक UPPLनि बोसोरारि जुथुमाया गाजा गोमजायै जोबलांबाय। कक्लाबारि ब्लक UPPLनि बोसोरारि जुथुमानि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनायजों लोगोसे हानजा सुरनाय आरो कक्लाबारि ब्लकनि सिङाव थानाय मोनगु प्राइमारिफोरखौ लानानै थान्दै मेल जुथुमनाय जायो। थान्दै मेल हाबाफारिनि उनावनो गेवलां मेल खुंनाय जायो। कक्लाबारि ब्लक UPPLनि आफादगिरि बिजु बर' कचारिनि आफादगिरि मासि लानानै सामलायनाय मेलखौ 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'आ बेखेवनानै होयो। गाहाय आलासि महरै आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लानायजों लोगोसे मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, मुसलपुर जिल्ला UPPLनि आफादगिरि निपेन चन्द्र बर', गाहाय नेहाथारि दालाइ सरनिया, मिरु UPPL आइजो गांखंनि लिङाइ आफादगिरि बन्थि बसुमतारि लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। बे कक्लाबारिनि UPPLनि जे हाबाफारि बियो खुब गाजा गोमजायै जालांबाय। किन्तु एबाराव जोंहा हानजानिफ्रायनो मोनसे निर्देश दंमोन जे खम बाजेटजों जानांगौ, हुलस्थुलिया मोनसे लाक्जारियास कनफारेन्स खुंनो नाङा, जिहेतु जोङो सासन बेबस्थायाव थानाय आरो जोंनि थाखाय खरस खालामालासिनो रायजो राजानि थाखाय खरस खालामनांगौ। थ' मोजां हाबाफारि जादों। दा दिनैहाय सेन्ट्रेलनिफ्रायबो बिबानगिरिफ्रा फैबाय आरो आंबो बाहाय सफैदों। आंबो समस्तिनिफ्राय देरलांनाय MLA हिसाबै आं सानो सापागुरि समस्ति हिसाबै दिनै UPPL हान्जानि जिखि अबस्था बे जोबोद गोख्रों आरो खुनु बाहाय दस्रा हान्जाफ्रा बाहाय जायगा लानो हायाखै। जे फैगौ लकसभा इलेक्सनावबो जोङो मोजां रिजाल्ट खालामगोन सापागुरि हिसाबै जों बेखौ मिथिगौ। थ' ओंखायनो जोंहा मोनसे बिसास दङ जे माने जोङो सापागुरि हिसाबै थांनाय बाराव जेरै देरहासार जानो हादों, सापागुरि समस्तिया दिनैबो देरहानो हागोन, देरहासार जानो हागोन। जोंहा 28 तारिखआव मुसलपुर ब्लक कमिटिनिबो कनफारेन्स दङ। रायजो राजानि बिसासा दाबो गोख्रोङैनो दं। MP बिथां नबकुमार सरनिया माबाखौ ट्राइबेलखौ लानानै दायो गोबां गोनो गोथो बा एडभकेट बिथांमोना बिथांनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो, बेनि सायाव मिसनखौ मोनाखै। खिन्थु सासे MP बियो आयेननि बाहेरायाव खोथा बुंनाङा, संबिधाननि बाहेरायाव। स' बिनि सायाव गाव जुदि माने लिमिटखौ बुजिनो रोङाबा आयेनगतभाबै एक्सनफ्रा जायो, बेखौ बे बुजिनांगोन। सासे MPआ रेसपन्सिबल MPआ आयेन बा संबिधाननि बाहेरायाव बुजिनांगोन। आरो मोनसेया जाहैबाय मा, बे जनजाति बा ट्राइबेल स्टेटासखौ लानानै गोनो गोथो बुंनाय बाथ्राया स्वाभाबिक। खारन बेहा गावहानो जनजातिनि सायाव कनसेप्टआनो क्लियार नंखाया जागायजेननायनिफ्राय। दा बेनि सायाव मोनसे बिबादाथ' सोलिगासिनो दं। आरो नबसरनिया गावनो सासे ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै MP देरहालांनाय मानसि, खेबसेल' नङा खेबनै देरहालांबाय। दासिमबो जनजातिनि सायाव बिहा जुदि ट्राइबेलफोरनि सायाव कनसेप्टआनो जुदि क्लियार नङाबा, बे ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै MP जालांनायनि अर्थआ बबाव दं? दा बे हिसाबै ओंखायनो सासे MPआ संबिधान आरो आयेननि हेंथायै बाथ्रा बुंनो हाया। UPPLनि दिनै एनुवेल कनभेनसनजों लोब्बा लाखिनानै बे समाव मा बुंनो सानो? दिनै कक्लाबारि ब्लक UPPLनि जि सानसेनि हाबाफारि जों खुंजानाय जि कनभेनसन, बे कनभेनसना फैयै फैयै जोबथि महर, थामहिनबा गेवलां मेला सोलिबाय दं। दिनै जों सानसेनि हाबाफारि, जों गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे नैबे जोंनि समस्तियाव बा कक्लाबारि समस्तियाव जोंनि नैबे नेसनेल हाइवेआव जिखिनि थासारिफोर बा एक्सिडेन्ट बायदिसिना जानाय, नोंथांमोना निस्सय नोंथांमोननि निउस चेनेलजों बायदिसिना रोखा रोखा फोरमायबाय दं। दाखालि बावैसो हाबा जागोदान बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ हारिमु नेहाथारि बिथाङा बेयाव जिउ जोबनानै थांबाय। आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन समफोराव बेयाव गोबां एक्सिडेन्टनि जिखिनि जाथाय, बे जाथायखौ लानानै जों दिनै लोक्षि बाजारनिफ्राय दावधारासिम जिखिनि गारि सालायग्राफोर, बे बाइकआनो जा, ट्राकआनो जा, ड्राइभार जिखिजाया गारि सालायग्राफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय आरो जोंनि रायजोफोरखौ जाहाथे मोजांहाय गारि सालायनायाव सामोल होनो हायो, बिनि सोमोन्दै जों मोनसे लं मार्च माने मार्च खालामनानै एवारनेस मोनसे लादों। आरो बेजों लोगोसे दिनै नैबे जोंनि कनभेनसनाव जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनि जि ब्लक कमिटि, बे ब्लक कमिटिया मोनसे डेलिगेटनि हेफाजाबजों जों पार्टिखौ
UPPL दोलोखौ रायजोनि गेजेराव माबोरै जों लानानै थांनो हागोन आरो जोंनि ओनसोलनि जिखिनि मोनफ्रोमबो बिथिंनि फारसे जिखिनि जौगाखांनाय बे जौगाखांनायखौ जों माबोरै खालामलांनो हागोन बिनि जिखिनि रड मेपखौ जों खालामनानै लादों आरो जौगाखांनायनि जिखिनि गुबुन गुबुन हाबाफारिफोर बे हाबाफारिजों लोगोसे समाजखौ जों माबोरै मोनसे मोजां थासारियाव लानानै फैनो हायो लाइमोनफोरा बोरैहाय बायदिसिना समाजनि गाज्रि थासारिनि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिनिफ्राय बोरैहाय जानगाराव थानो हायो बिनि सोमोन्दै जों रोखा रोखा सावरायलायनाय जादों आरो नैबे दा समाव मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजु नार्जारि आरो जोंनिनो 63 नं सापागुरि समष्टिनि मानगोनां MLA थामहिनबा आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदो आरो नैबे गेवलां मेलनि गेजेरजों जों बेखौनो खालामनो थाखाय नाजादों दि जोंनि समष्टिखौ माबोरैहाय मोन 40 समष्टिनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन समष्टि जों खालामनो हायो माबोरैहाय मोन 40 समष्टिनि गेजेराव जोंनि रायजोनि गेजेराव खामानिफोरखौ बा रायजोखौ जों मोनफ्रोमबो बिथिं फारसे बर' हारिया गेरेमसा मोनसे हारि दानायनि जिखिनि सिमांफोर बे सिमांफोरखौ मोनफा मोनफायै जों बोरैहाय मावफुंलांनो हायो आरो 2020 मायथाइयाव जि गोजोननि जि मोनसे एकर्ड बे एकर्डनि सोमोन्दैबो जों इमप्लिमेन्टेसन बे मावफुंनायनि थाखायबो जों गुवारै सावरायनाय जादों मानो होनोबाथाय जोंनि नैबे कक्लाबारि समष्टिखौ इन्डास्ट्रियेल मोनसे एरिया होननानै बे एकर्डआव फोसावनाय जादों बे लेखायैनो जोंनि जिखिनि एकर्ड बे एकर्डखौ मावफुंनाय लेखायैनो नै दाखालि बावैसो नैबे कक्लाबारि फार्माव जि इन्डास्ट्रियेल एरिया बे एरियानि सोमोन्दै सावरायफैनाय जादों आरो इटिमेटे मानगोनां प्रमद बर' बिथाङा नैबे कक्लाबारि एग्रिकालसार फार्माव जि एकर्डआव थानाय इन्डास्ट्रियेल एरिया बे एरियाखौ लानानै बेम्बुनि माने औवानि जिखिनि इन्डास्ट्रि बे इन्डास्ट्रिखौ जि मोनसे मडेलिटि खालामनाय बे मडेलिटि खालामनाया इटिमेटे जाफुंबाय होननानै जों मिथिगौ दा बेफोरबायदि बायदिसिना रोखोमखौ जोंनि गेजेराव दिनै सावरायनाय जादों आरो जों मोनसे प्राइमारियाव 100 जन लेंहरनाय जादों बियो ब्लक कमिटिनि लाइमोन हान्जा पेरेन्टस आरो आइजो हान्जानि अनगायै मोनसे प्राइमारियाव 100 जों लेंहरनाय जादों गासै जोंनियाव मोन 9 प्राइमारि दं बिदि हिसाबै 900नि जों सायाव निस्सय जादों मानो होनबाथाय लाइमोन आरो पेरेन्टस आरो आइजो आफादा आलादाहाय दा ओंखायनो निस्सयकै 900नि सायाव जादों आरो